बर' कसारि अइलफेयार अट'नमास काउन्सिला थाबैनो इलेक्सन जासिगोन। 6 बोसोर सालायबाय, 6 बोसोरनि बारबाय, मा मावनो हादों स्पष्ट नङा। स्पष्ट नङा। जोंनि खोनानो मोननाय मथे साफा सानै BKWAC नि लिडारफ्रा राजानि मुखुब गाननानै दामि दामि गारि लानानै बेरायजाहैदों। मा मावनो हादों? बेसेबां दरमाया बै BKWAC नि गादियाव थानाय गेदेरमाफोरनि दरमाया बेसेबां? आरो उनाव नङाबा बियो जेब्लाबो दिन्दां जानानै थाबाय थागोन। बेखौ लानानै सनितपुरनि संगठनफोरनि गेजेराव दिनै सावरायगासिनो। गावजों गाव दावराव दावसि खालामनानै इलेक्सना फासयोबा बे साफा सानै BKWAC नि सियालफोरनि थाखाय मोजां। बै समनि सरकाराव थानाय सभिनिस्ट आसाम माने एसामिस गभर्नमेन्ट होनना बुंनाय जायो। AGP गभर्नमेन्ट आरो आसाम पुलिसनि दैदेननायाव बे ओनसोलनि सभिनिस्ट माखासे दुथां आखुनि मानसिफ्रा जोंनि बर'फोरनि सायाव मैखोमै गाग्लोबो। बे गाग्लोबनायाव जोङो जोबोरैनो खहा जायो। आरो बे गाग्लोबनायनि जाहोनाव बे गहपुरावहाय 534 सुबुङा मुंख्लं जानो गोनां जायो। इलेक्सनखौ गावजों गाव दावराव दावसि खालायनानै फासयोबा बै साफा सानै सियालफोरनि थाखाय मोजां। बे दैदेनगिरिफ्रा मोजां नलेज गैयिनि थाखायनो हयथ' थालांदों। सनितपुर बिसनाथ जिल्लानि रायजो राजाफ्रा सांग्रां जा। सोरबा लिडारनि खोथाखौ खोनासंनानै ओरै दाजा, सांग्रां जा। BTC आव हाबोबा जोंनि खोनानो मोननाय मथे जायफोर साफा सानै BKWAC नि 6 बोसोराव राजानि मुखुब गाननानै दामि दामि गारि गुरा लानानै साफा सानै लिडारा बेरायगासिनो, मा मावनो हादों बेखौ स्पष्ट खालायना होनो हायाखै। बिनि अनगा थानाया बर' कसारि वेलफेयारनिफ्रायबो मोननाय नङा आरो बड'लेण्डनिफ्रायबो मोननाय नङा। भिडिअनि फुथियाव खोनाखाबाय। सनितपुर बिसनाथ जिल्लानि रायजो राजाफ्रा खौसे सावरायलायनानै खोथाफोरखौ भिजिट खालाम। सोरबा लिडारनि खोथाखौ लानानै ओरै दाजा। सोरबाया बुंदों BTC आव हाबनांगौ, सोरबाया होनदों BKWAC आव हाबनानै थानांगौ, सोरबाया बुंदों जों आसामजों थागोन। अबे बाथ्राया सैथो? BTC जों हाबनानै थायोबा मा लाब आरो आसामजों थायोबा मा लाब आरो BKWAC जों थायोबा मा लाब? बेखौ रायजो राजाफ्रा ज' सावरायनानै खोथाफोरखौ भिजिट खालाम। सावरायलाय। सोरबा लिडारनि खोथाखौ खोनासंनानै गोदाव नाङा। सोरबा लिडारनि खोथाखौ लानानै गोदाव सोराव दाजा। जोंनि खोनानो मोननाय, जोंनि नुनो मोननायाव जायफ्रा इलेक्सन खाथि, जायफ्रा इलेक्सन जाहां बे समाव दोहौ जायो। थाबैनो BTC नि बाहेरायाव थानाय BKWAC नि इलेक्सना जानांगौ। जायफ्रा 6 बोसोर सालायबाय, 6 बोसोरनि बारबाय, मा मावनो हादों स्पष्ट नङा। जोंनि खोनानो मोननाय मथे साफा सानै BKWAC नि लिडारफ्रा राजानि मुखुब गाननानै दामि दामि गारि लानानै बेरायजाहैदों। मा मावनो हादों? बेसेबां दरमाया बै BKWAC नि गादियाव थानाय गेदेरमाफोरनि दरमाया बेसेबां? गारि गंसेनि दामा बेसेबां? गुवाहाटि बायदियाव फ्लेट लानानै थानो हानाय बहानि फैसा? बेखौ रायजो राजाफ्रा एसे बिजिरनानै नाय, सावरायलायनानै नाय। बिनि थाखायनो गेदेरमा रायजो राजाफोरनि डिसिसनखौ नों आंहा बुंनो हानाय अधिकार गैया। BKWAC आव थायोबा मा लाब आरो BTC आव हाबनानै थायोबा मा लाब आरो आसाम सरकाराव थायोबा मा लाब? गेदेरमा रायजो राजाफोरखौ लानानै सोरबा साफा सानैया बेफार खालामनो नाजायो। BKWAC नि इलेक्सना गावजों गाव दावराव दावसि जानानै जुदि फासयोबा साफा सानै राजानि मुखुब गाननानै थाग्राफोरनि लाब। BTC नि बाहेरायाव BKWAC नि इलेक्सना थाब जायाबा, बै राजानि मुखुब गाननानै थाग्राफोरनि लाब। इलेक्सनखौ गावजों गाव दावराव दावसि खालायनानै फासयोबा बै साफा सानै सियालफोरनि थाखाय मोजां। बे गामिनि बे साथाम जिथुनिखि मुंख्लं जायनि खास्रि बिस्रि जों दैखराव फबजाना दोननाय बिथांमोनहाबो मोनाखै। बेनिखायनो आं बुंगोन बै समाव जिहेतुके जोंनो दंमोन बे ओनसोलाव दैदेननानै बिथांमोननि खास्रि बिस्रि थैनायनि जिथुनिखि जारिमिन, बे जारिमिनखौ दिनै रायजोफ्रा बावाखै। आरो बे बिथांमोननि गोसोखांथिनि थाखायनो दिनै बिथांमोना दिनैसिम नैबे 36 इयार्स, खारन बेखौ मुंख्लं खाम्फाखौ 2000 सननिफ्राय दिनै 20 बोसोर बिथांमोना बे ओनसोलाव बिथांमोननि मुंख्लंखौ सन्मान होनानै मुंख्लं सान फालिबोगासिनो दं। आं दिनै खावलायगोन बे फैबाय थानाय समाव बिथांमोना न्याय मोननांगोन, बे न'खरनि मानसिफ्रा न्याय मोननांगोन। आरो क'क्राझाराव देबोरगाव सिमेटेरियाव जाय 534 534 जन मुंख्लङा बाव गोथाङै मोनसे नाम जाना दं, बिथांमोनखौ न्याय मोनाबा जोङो हयथ' बिनि थाखाय गोख्रों राहा लानो गोनांबो जानो हागौ। जों ओंखायनो जाय गोहोआनो गोहोआव थाया मानो, बिटिआर गभर्नमेन्टआ गोहोआ सोलायबाय थायो। गोहोआव थानाय जि खुंथाय गोहोआव थानाय मानसिफ्रा गहपुरनि बे दाङाबाजियाव मुंख्लं जानाय सुबुंफोरनो अनसुंथाइखौ होनानै बिथांमोननि न'खरखौ एसे नायहरगोन होननानै आं खावलायो आरोखि। 1987 निफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव मुलुगनाङैनो बर' जातिखौ गेरेमसा हारि दानो थाखाय मोनसे जारिमिनारि जांख्रिथाय जादोंमोन।
आलादा रायजो दानायनि बे आलादा रायजो दानायनि जि सोमावसारनाय बे सोमावसारनायनि समावनो 1989 मायथाइनि बे 8 आगस्टनिफ्राय बे गहपुर ओनसोलाव मोनसे गिलु बालु माहारियारि दाङाबाजि जादोंमोन। बे दाङाबाजियाव गहपुरनि गासै 80% गामिया बै समनि सरकाराव थानाय सुभिनिस्ट आसाम माने एसामिस गभर्नमेन्ट होनना बुंनाय जायो एजिपि गभर्नमेन्ट आरो आसाम पुलिसनि दैदेननायाव बे ओनसोलनि सुभिनिस्ट माखासे दुथां आखुनि मानसिफ्रा जोंनि बर'फोरनि सायाव मैखोमै गाग्लोबो। बे गाग्लोबनायाव जोङो जोबोरैनो खहा जायो आरो बे गाग्लोबनायनि जाहोनाव बे गहपुरावहाय 534 सुबुङा मुंख्लं जानो गोनां जायो आरो बे मुंख्लं जानायनि उनावसो बै समनिनो 1989नि 28 आगस्टआव फार्स्ट खेबनि थाखाय दिल्ली गभर्नमेन्टआ बड' समयसानि सायाव गिबि खेब माने ट्राइपार्टाइट टकखौ जिरायजेनो। दा बे बाथ्राखौ जों बुंनांगोन गहपुरनिफ्रायनो आरो दिनै जों जि नैबे मुंख्लं खाम्फानि सेराव गसंना दङ बे मुंख्लं खाम्फायाव दिनैनि दिनाव 25 आगस्ट 1989आव बे नासोरबारि गामिनिनो गामि गायसनगिरि रुंसारि महेन्द्र बसुमतारी आरो मुनिन्द्र बसुमतारीया गावनि न'आव माइ माने बुथुमबाय थानाय समावनो उदखारिफ्रा होसोबोनानै खास्रि बिस्रि बुग्लिनानै गावथारनानै मोनसे रिं दैखराव सोनानै बिथांमोनखौ फबना गालांदों। दुखुनांथाव बाथ्रा। बेनिखायनो जोङो दिनै बुंगोन नाथाय बे बाथ्राखौ बुंनांगोन नैबे मुंख्लं खाम्फा सेरनियाव थानानै दिनैसिम सरकारा बे मुंख्लं न'खराव अनसुंथाइ होदोंब्लाबो दा बे मुंख्लं न'खरा दिनैसिम अनसुंथाइखौ मोननो खाबु मोनाखै। मानि थाखाय खाबु मोनाखै बेखौ जोङो दिनै बुंनो सानदों जे जिहेतुके जोंनि बे मुंख्लं न'खरा माने गोबाव सम जाबाय दानि जिथु दैदेनगिरि बे दैदेनगिरिफ्रा मोजां माने बे मुंख्लंफोरनि सोमोन्दै मोजां नलेज गैयिनि थाखायनो हयथ' थालांदों। दिनैसिम खनथाम होबाय 2019आव 2019 सनाव हाग्रामा महिलारिया बाव 18 जनखौ होदों बा माइनावफोरनि खन्द'निखौ होबाय। बिनि उनावहाय 2020आव बिटिआर रेकर्ड जाखांनायनि उनाव साबानो होबाय। बिनि उनाव 2025आव 12 जुनाव प्रमद बर'नि दिनाव 81 जननो होबाय। नै बावैसो दाखालि 2026नि 15 जुनाव आरोबाव गहपुरनि 100 जननो मुंख्लंफोरनि अनसुंथाइ होबाय। नाथाय दिनैसिमबो बे गामिनि बे साथाम जिथुनिखि माने मुंख्लं जायनि खास्रि बिस्रि रिं दैखराव फबजाना दोननाय बिथांमोनहाबो मोनाखै। बेनिखायनो आं बुंगोन बै समाव जिहेतुके जोंनो दंमोन बे ओनसोलाव दैदेननानै बिथांमोननि खास्रि बिस्रि थैनायनि जिथुनिखि जारिमिन बे जारिमिनखौ दिनै रायजोफ्रा बावाखै आरो बे बिथांमोननि गोसोखांथिनि थाखायनो दिनै बिथांमोना दिनैसिम नैबे 36 इयार्स खारन बेखौ मुंख्लं खाम्फाखौ 2000 सननिफ्राय दिनै 20 बोसोर बिथांमोनहा बे ओनसोलाव बिथांमोननिखौ मुंख्लंखौ सनमान होनानै मुंख्लं सान फालिबोगासिनो दं। आं दिनै खावलायगोन बे फैबाय थानाय समाव बिथांमोना न्याय मोननांगोन बे न'खरनि मानसिफ्रा न्याय मोननांगोन आरो क'क्राझाराव देबोरगाव सिमेटेरियाव जाय 534 537 जन मुंख्लङा बाव गोथाङै मोनसे नाम जाना दं बिथांमोनखौ न्याय मोनाबा जोङो हयथ' बेनि थाखाय गोख्रों राहा लानो गोनांबो जानो हागौ। जों ओंखायनो जाय गोहोआनो माने गोहोआव थाया मानो बिटिआर गभर्नमेन्टआ गोहोआ सोलायबाय थायो। गोहोआव थानाय जि खुंथाय गोहोआव थानाय मानसिफ्रा गहपुरनि बे दाङाबाजियाव मुंख्लं जानाय सुबुंफोरनो अनसुंथाइखौ होनानै बिथांमोननि न'खरखौ एसे नायहरगोन होननानै आं खावलायो आरोखि। दिनैहाय मानगेरे जोंनि एमएलए आरो मन्त्रि अशोक सिंघाल बिथाङा आंखौ बेवहाय खावलायहरदोंमोन जे बेवहाय ढेकियाजुलि समस्तिनि लोगोसे एफआरसि एरियानि गोबांथार जेफोर जोंहा माखासे माने आयदाफोर दं जेखौ जेंना होननानैबो जों मालाबा बुङो बेफोरखौ माने सावरायलायनो थाखाय गासै डिपार्टमेन्टनि अफिसारफोरखौ लानानै आरो एफआरसि एरियानि गासै जोंनि जे एफआरसि कमिटिनि दैदेनगिरिफोर दं बिसोरखौ लानानै बे मथेयैनो दिनै बेवहाय मोनसे मोजां रिभिउ मिटिं जाबाय आरो बे रिभिउ मिटिङाव जि एफआरसि गामि जाबाय थारमाने फरेस्टआव रायजो जानाय मानसिफ्रा जि सेटेलमेन्ट मोनखांबाय बे मोनखांनायनि उनाव दिनैहाय बेवहाय डिपार्टमेन्टेलि गोबां खामानिफ्रा जायोब्लासो जिहेतु मानसिफोरनि जिउ खांनाया गोरलै जागोन बेखायनो गासै डिपार्टमेन्टआनो बेवहाय जाहाथे खामानि मावो। दा बिथांमोना मा खामानि मावखो बेखौनो दिनै मन्त्रि बिथाङा बेवहाय रिभिउ खालामदों। जोंनि प्रेजेन्सआव जोंनि मानाव गिदिर एमपि बिथांबो दं रन्जित दत्त बिराद मोजां जाबाय आरो जानायनि उनाव बेवहाय माखासे माने मा होनो बुजिलायनो हायै जेंनाफोर दङमोन जे अबेबा डिपार्टमेन्टआ हा हुखौ बा माने अंगनाबादि गायसननो मेडिकेल गायसननो बा बायदिसिना गायसननो बे हायो ना हाया हाखौथ' मानसिनोसो होबाय दानाबा मानसि नङै माखासे जायगाफ्राव जेराव हा नांगौ बे हाखौ होनो हायो ना हाया दा होनो हायो बिनि थाखाय माखासे खान्थि दङ। बयनिख्रुइ देरसिना जाहैबाय बेवहाय पन्सायती राज बेबस्था दे दिनैहाय माने एफआरसि गामिखौ फरेस्टआव सोनो हायो ना हाया। दा दिनैहाय मोनसे थांखि फैबाय बेवहाय जितु पन्सायती राजनि आयेन बे आयेन खान्थियाव माने एफआरसि गामिखौबो
फरेस्ट मा होनो पन्सायत माने दानांगौ बा पन्सायतआव सोनांगौ बिनि रोखा आयेन दंजोबो फरेस्टआव थानायफोरखौबो आरो बे मथेनो दिनैहाय बिबान होनाय जाबाय जोंनि डिसि आरो जोंनि माने सिअ चिफ एक्जिकिउटिभ अफिसार बिथांमोनखौ जोंनि एफआरसि गामिफोरखौ लानानै माने पन्सायतखौ दानांसिगौ आरो दानानै थाबनो हरबानो जों बेखौ गोजौनिफ्राय गनायथि लाबोनानै बेवहाय पन्सायतनि जिथु माने हाबा बेखौ गासिबखौबो बेवहाय मावफुंनाय जासिगोन आरटिआइ जों खुनु खोथा गैया बेवहाय जाहैबाय आयेननिसो खोथा आरो बे आयेना जाहैबाय जायफ्रा फरेस्टआव रायजो जानाय ट्राइबेल सुबुंफोर दं बिसोर बे फरेस्टआव सेटेलमेन्ट मोननो हायो जायफ्रा 2010 मायथाइनि गेजेराव दं दा ओंखायनो बेवहाय रायजो जानाय मानसिफ्रा जायहा बेबायदि फोरमान बिलाइ दं बिसोरनो गासिबनोबो हा हुखौ होनाय जाबाय बेयो मोनसे आयेन आरो बे आयेननि गेजेरजोंसो बेखौ होनाय जादों आरो बे आयेननि गेजेरजों बेवहाय रायजो जानाय मानसिफ्रा माने बायदिसिना सुजुग सुबिदाखौ मोननो हायो आरो बेफोरखौ जाय डिपार्टमेन्टफ्रा मावो बिथांमोना एफआरसियावबो मावजोबनांगौ आरो बेनो दिनैहाय जायफ्रा गोनो गोथो दंमोन बेखौ गासिबो बोस्रांनाय जाबाय आरो दिनैनिफ्राय गासैबो डिपार्टमेन्टआनो बेवहाय खामानि मावसिगोन खुनु आरटिआइआ जेबो सोलिया BKWAC आव जाबे बेलेग गैया BKWAC आ दा फाइनाल मोनसे डिसिसनाव फैबाय जे दा थाबैनो माने नटिफिकेसन जाजोबनानै इलेक्सन जानांसिगौ इलेक्सन जासिगोन ओंखायनो दा बेखायनो माने मा होनो जोंनि आसाम गभर्नमेन्टनिफ्राय सनितपुर जिल्लायाव बिटिसि आव हाबनानै बाखि थानाय गामिया BKWAC आव हाबगोन बेमोन माने आगोलनि माने जिथु स्पिरिट ओंखायनो दा बिनि थाखाय बेसेबां गामि थालांदों बेसेबां गामिया बिटिसि आव हाबखो दा बिनि थाखाय गासिबो माबाखौ भेरिफिकेसनखौ दा खालामदों आरो बे भेरिफिकेसना थांगोन आरो दा गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे साजेसन होदों जे जायफ्रा थाबाय बेखौ बर' कसारियाव दा इलेक्सननि सिगाङावनो हाबखायोबा मोजां आरो उनाव नङाबा बियो जेब्लाबो दिन्दां जानानै थाबाय थागोन बेखौ लानानै सनितपुरनि संगठनफोरनि गेजेराव दिनै सावरायगासिनो दङ बे बेलायाव आरो दा ओंखायनो मोननै बाथ्रा मोनसेया जाहैबाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला थाबैनो इलेक्सन जासिगोन जुदि थालाङो अब्ला बे उननि पर्याय जासिगोन आरो दा हाबखायोबा बेयो दा जासिगोन जायफ्रा हाबनांगौ दं आरो नङाब्ला बिटिसिनि गामि हाबनायनि सायाव जुदि सोनारबाय थायोबा बिटिसिआव दिनै गहपुरनि माखासे गामि बिश्वनाथनि माखासे गामि हाबबाय आरो ढेकियाजुलियावबो माखासे हाबबाय अदेबानि दाबो जेबो फाइनाल जायाखै बे जेसेबां दिन फाइनाल जाया दा 5 बोसोर अलरेडि थांबाय बिनि उनावबो बे बिदिनो थाबाय थागोन सनितपुर जिल्लाया दा ओंखायनो गभर्नमेन्टआ साजेसन होदों जायफ्रा हाबखाया जायफ्रा डिमान्डआव गैया बे गामिफोरखौ बर' कसारियाव जुदि सोनो हायोबा बेयाव हाबोब्ला बेवहाय दानिफ्रायनो जौगाखांनायनि खामानि मावनो हागोन बे बाथ्राखौ बुंदों बाखि हाबो हाबा लायै लायै सनितपुरनि बर' रायजो राजाफोरनि खोथा जागोन आरोखि खिन्थु बियो जेब्लायसिम सेटेल जाया होमब्लासिम माखासे गामिया ओरैबो जानाय नङा ओरैबो जानाय नङा दा गहपुरा जाय हाबबाय बड'लेण्डनिफ्राय ग्रेन्ट मोनगोन बिश्वनाथआव जाय हाबबाय बड'लेण्डनिफ्राय ग्रेन्ट मोनगोन ढेकियाजुलियाव जाय हाबबाय बड'लेण्ड सरकारनिफ्राय ग्रेन्ट मोनगोन अदेबानि बिनि अनगा थानाया बर' कसारि वेलफेयारनिफ्रायबो मोननाय नङा आरो बड'लेण्डनिफ्रायबो मोननाय नङा ओंखायनो पन्सायतनिफ्राय मोनगोन नामा दा बेथ' नर्मेलाथ' जाबाय थागोन पन्सायतआथ' गासिबावबो थागोन जेराव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दं बेयाव गासिबो पन्सायतआबो दङ दाबो दंबाय थायो मिसिं अट'नमास खालामबाय थायो बेखौथ' मोनगोन खिन्थु बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि डेभेलपमेन्टखौ मोननाय नङा बड'लेण्डनि डेभेलपमेन्टखौ बिटिसिनिखौ मोननाय नङा खिन्थु बिटिसिआव जाय हाबबाय बिसोर बिटिसिनिखौ मोनगोन बर' कसारि काउन्सिलाव जाय हाबबाय बिसोर बिनिखौ मोनगोन आरो बाखि हाबै गामिफ्रा बे बिदिनो थाबाय थानांगोन आरोखि इयुनावबो दा ओंखायनो बे सनितपुर रायजोनि बाथ्रा जे दिनै माने बेखौ माने फाइनाल माबा मोनसे डिसिसन लायो ना लाया खिन्थु बे बाथ्राखौ जों बुंदों जायफ्रा हाबखाथारा मोनसेयाथ' गभर्नमेन्टजों आरो रायज्लायनानै मा जालायदों बे स्टेटासखौ दैदेनगिरिफोर आरो सरकारा मोनसिगौ जे जेखिनि गामिफोर दं बेखौ सेटेल खालामनायाव खै मास लागोन खै बोसोर लागोन दा बे जुदि डेडलाइन दङब्ला बे डेडलाइन जे थाजायो जुदि डेडलाइनानो गैयाब्ला बे बिदिनो थांबाय थागोन आरो जि थांखि लायो सनितपुरनि रायजोआ जि थांखि लायो बेनो जागोन माथ्र जोबथा दा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला जिहेतु बिसायख'थि जानोसो नालाय ओंखायनो चिफ मिनिस्टार आरो ट्राइबेल माने एफेयार्सनि मिनिस्टारा माने फाइनाल डिसिसनखौ बिनायावसो दा सनितपुराव बे भेरिफिकेसनफ्रा जाबाय थादों आरोखि बाखि थांखिया सनितपुरनि रायजो